ক'ত আছে কঠি তাতে গাঁৱৰ মানুহে কৈছে ইয়াত ঘৰত আছে বুলি কৈছে खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोना ला फार्स्टआवनो दा क्लिपाव नुदों बे भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन गासैनिबो थाखाय इम्पर्टेन्ट जागोन भिडिअआ बेनिखायनो जोबजासे नाय फेसबुकआव नुखाबाय थादों आरो सासे ब्रादारा पुलिस ड्रेस गाननानै बा बे पुलिसबो जब मावो जानो हागौ ओमफ्राय मावाबो जानो हागौ अब्लाबो नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट नोंथांमोना नायना लानाया मोजां आकुट बिकुट होननाय मोनसे फेसबुक क्रिएटर बे ब्रादारनि भिडिअखौ आं नायनानै मोजां मोनो असमियासो मानसिया हारसा मानसिसो दा बियो मोनसे भिडिअ बानायबाय थायो दा जोबोद मोजां भिडिअ बानायदों नै साननैसो भाइरेल जागासिनो निउसफोराव असमिया आरोना आसामिस दा बियो उन्दै उन्दै गथ'फोरा आजिखालि 2-3 बोसोरबानो बिमा बिफाया मबाइल हेंगारना होयो गथ'फोरा नायो मा एग्जाम मेट्रिक एग्जामाव फार्स्ट डिभिजन थांनो गोनाङा मा थार्ड डिभिजन सेकेन्ड डिभिजन थाङो सोरबा सोरबा दिमाग मानसियाबो माने फरायनो गोरों मानसियाबो दानि जुगाव गथ'फोरा मबाइल नायै नायै फार्स्ट डिभिजन थांनो गोनाङा डिस्टिंसन लाखिनो गोनाङा सोरबा लेटार लाखिनो गोनाङा मा थार्ड डिभिजन सेकेन्ड डिभिजन थांगासिनो गावनि मबाइलखौ नायनानै नै माइन्डखौ गोबोरखि बायदि खालामना लागासिनो दा बिमा बिफानि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट जागोन बे भिडिअआ गथ'फोरखौ माबायदि सामलायनांगौ बेसां बैसोआव मबाइल होनांगौ बोरै मा खालामनांगौ नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय जोबोद इम्पर्टेन्ट जागोन बुंबावदो खनसेबाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां दे दा जों नायग्रोना लानोसै ब्रादारा माबायदि भिडिअ बानायखो गथ'फोरखौ माबायदि सेभ खालामनाय भिडिअ बानायखो नोंथांमोना नायग्रोना ला आरो सोरबाफोर बुङो नोंथांमोननि गथ'फोरा बेसे बैसोनिफ्राय मबाइल लानाय दा लागासिनो एबा नायगासिनो फरायनायखौ गारनानै हराव मबाइल थुनाय सानाव मबाइल थुनाय बेखौ नोंथांमोना गावनि बिमा बिफायासो सेभ खालामनो हागोन रावबो पाब्लिकआ सेभ खालामनो हाया दा बेनिखायनो नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोननि गथ'फोरखौ एसे सेभ खालामनानै दोनब्लानो जाबाय भिडिअखौ नायग्रोना ला মানুহ হৈছে জসুনে খুৰি জসুন চাই হোৱা কাই মা মানুহ তো কৰি লাগছি দেখোন ও দেখোন একেবাৰে জুম বান্ধি বান্ধি আছে দেখোন কি হ'ল মানুহ পুলিচ আইছি দেখোন এ ৰসুন ৰসুন মই একেবাৰে কৈ থৈ আহি নিবা আহিলা ইয়াৰ নামটো আহি আছিল নহয় নে হোৱাবি মই কতা মোবাইল চাই আছে পুলিচ আইছি যা একেবাৰে ধৰবা লাগি এই মোবাইল থ একেবাৰে এই পুলিচ আইছি নিবুৱা আজি চলি মুখা একেবাৰে নিয়ম মখা আহি আছিল কৈ থাকো চলি কথা নহয় মিনময় এতৰ ঘৰ এটো হয়নে এখানে মিনময় ঘৰ ক'ত আছে ক'ত এই মিনময় নাই ভাল হৈছে মিনময় মোবাইল নাচাবই নহয় ক'ত আছে কঠি নাই ভাল হৈছে মিনময় তাতে গাঁৱৰ মানুহে কৈছে ইয়াত ঘৰত আছে বুলি কৈছে কোনফালে বা গেল আমি গম পাওঁ নাই মোবাইল নাচাবই নহয় মোবাইল নাচাবই নহয় কিনফালে ক'ত আছে নাই ওলাই গৈছে কি কবা গম পাওঁ না এই পানি পড়ি না ওই যে পানি পড়ি আছে দেখছাই উঠিয়া বলা নিউজত নাম আহিছিল নে নাই উঠিয়া এবেলা উঠিয়া এনে কৈ থাকা বুলি ভাবছিলি নিউজত নাম আহিছিল নে নাই পিছে ভাল হবা লাগে নে পানীত নাম্বাৰ আহিছে চব ভৰাই ল গাড়ীত ভৰাই ল চব গাড়ীত ভৰাই ল চব গাড়ীত উঠাই ল সিহঁতক আৰু কোনে চাই আপোনালোকৰ মোবাইল
নাম আইছে নাই নাম আহিলে কিন্তু বিপদ ভাল হ'ব লাগিব নহলে কিন্তু আমি ব্যৱস্থা লম এইবিলাক ধেমালি নহয় সব সিহঁত উঠাই লওক ধেমালি বুলি ভাবছে এইবিলাক হা ঐ ক'ত পালাই থা হা উঠ গাড়ীত উঠ হা ধেমালি বুলি ভাবছে এইবিলাক আৰু চাব সৰু সৰু ল'ৰা ছোৱালীয়ে যদি কোনোবাই চাই মোবাইল মাক দেউতাকৰ কথা নুশুনে যদি স্কুলত নাযায় বেয়া কথা কয় মিছা কথা কয় আমাক খবৰ দিব বুজিছে যি ব্যৱস্থা ল'ব লাগে ল'ম এইবিলাক ধেমালি নহয় এই কেমেৰা কিয় কৰি আছে হা বন্ধ কৰ কেমেৰা বন্ধ কৰ কেমেৰা কৰিব আহিছে এইবিলাক হা চব উঠাই লৈ যাম ধেমালি নহয় হা চব লৈ আহ চব উঠাই লৈ भिडिअ'आ नुखाबाय नोंथांमोना दा नोंथांमोना बुंदो गावनि गथ' गथायखौ बोरै सेभ खालामनांगो नैबे जास्ट कमेडिबो जानो हागौ बा इम्पर्टेन्ट भिडिअ'बो जानो हागौ बे पुलिस मावबो जानो हागौ बा मावबो जानो हागौ नाथाय बेयो मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ' बानायदों जोबोद इम्पर्टेन्ट भिडिअ' बानायदों गथ'फोरा आजिखालि मबाइलजों गोदोना थानाय लेखा फराथि बावगारलांनाय गोबां मानसिया बेफोरबायदि जाबाय आरो मिडियायावथ' दा फेसबुकआव डलार मोनो होननानै जोंनि बर' आइजोफोरा मा देखायो बिसोरो जानला मोनला दख'ना फैखानाय माबा फैखानाय दा बेफोरखौथ' आं बुंनो थांनो खोथा गैला बुंग्रा मानसि दोङो जों बांद्राय बुंबायबो थाया गावसोरनि गोसोसो दा जों बुंबा बुंगोन जोंसो डलार खामायदों जोंसो सोलिर देखायदों नोंसोरलाय मा जादों नोंसोर जाहोदों नामा बैफोरबायदि गोबां बाथ्रा फैयो दा बेनिखायनो बुंग्रा मानसि दोङो बुंबाय थागोन आरो लासै लासैनो थिगबो खालामनो हागोन बेखौ जोङो बुंनो हायो ना बेफोरबायदियानो जागोन दा फेसबुकआवबो डलार होना होबाय नालाय माने मानसिफोरा एसे गोसोआ गुदुं जाखागोन उमुक खालामबा भिउस फैगोन उमुक खालामबा सानफा एफा मानसिफोरा भिडिअ बानायनायजों लोगोसे गावनि रोंगौथिखौबो देखायदो सोरबा सोरबा रोंगौथिखौ देखायलांगासिनो मिडियायाव ओमफ्राय सोरबा सोरबा बेफोरबायदिनो रिल्स बानायनाय माबा बानायनाय दा बेखौ दोनथ'नानै जोङो बेखौ रायज्लायनोसै जे गथ'फोरखौ एसे सेभ खालामनानै लाखिदो फरायनाय समायाव फरायथोंसै दा मबाइल नायनायाबो मोनसे कमन मबाइलखौबो सलायनो रोंबा मोजां आरो सलायनो रोङाबा गाज्रि मबाइला गाज्रि नङा दै आंनि बायदिब्ला सलायनो रोंनाय मानसियासो मोजां जागोन आरो सलायनो रोङि मानसिया गाज्रि जागोन मबाइलखौबो नांगौ नाङा नङा अब्लाबो फरायनाय टाइमाव फरायनो होब्लानो जाबाय ओमफ्राय मबाइल नायनायाबो मोनसे टाइम दोङो थिग बेफोरबायदिनो ना जोंहा मबाइलाव मा बुस्थु नङा गासिबो नुयो जि नांगौ बेखौ मोनगोन नोङो मबाइलाव दा बबेबा थांनो टाइमाव नोङो बबेबा लामाखौ सिनाया लकेसन नायनो थाखाय नोङो मा मबाइलावनो मोनगोन दा बेफोरबायदिनो जोंहा थिग मबाइलखौबो नांगौ जायो सानसे समायाव मबाइलखौ नाङा नङा बेफोरबायदिनो आरोना फरायनाय टाइमाव फरायबानो जाबाय मबाइल थुनाय टाइमाव थुबानो जाबाय अब्लाबो फरायनाया जोंना इम्पर्टेन्टसिन जोङो गासैखौबो दोनथ'नानै जों गावनो फरायनायखौ माथा मारिग्रोनांगौ उनावसो गुबुन जायो सोरबा गोसो थोनाय सोरबा मा बुङो गेम गेलेनाय सोरबा माबा बुस्थु नायनाय माबानाय नांगौ जानाय बेफोरखौ जों दोनथ'नानै फरायनायखौ सिगां खालामग्रोनांगौ फरायनाया साक्सेस जायोब्लासो नोङो मबाइलखौ उनाव थुबाय था नों माबा मोनसे जब मोनोब्ला माबा मोनसे बिजनेस गिदिर मावोब्ला नोंहा मबाइलखौ उनाव उन्दु नायबाय था आरोना बेफोरबायदिनो बेनिखायनो जिउआव लामाखौ नोङो होग्रोना लानांगोन ओमफ्राय नोङो बे लामानि गेजेराव नों उन्दुना थायाब्ला नोंनि गोसो बेफोरबायदि जायो आरोना नोङो फरायनानै साक्सेस जाग्रोनो हाब्लासो नों मबाइलखौ नायनानैनो नों दिन खेदायबाय थानो हागोन जब मावोब्ला दा नों दा समावनो नों मबाइलखौ नायनानै गावनि लाइफखौ नोङो बिफांखौ दानस'ग्रोना लायोब्ला नों मबाइलखौबो थुनो मोननाय नङा लाइफआव नों मावनाबो जानो हानाय नङा मा जागोन बेनिखायनो जोङो फरायनाय इम्पर्टेन्टसिन फरायनायखौ फरायग्रो उनाव मबाइलखौ नायबाय था बेफोरबायदि आरोना अके लोगोफोर नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय अब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबावदे दे अके नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बाय बाय